खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा जोंनि राङापारा बि आब्दुलारि बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गामि 4 नम्बर गेरगाजुलि आरो हेमन्तगिरि बे गामियाव जोंहा हारिमुनि जि खाम सिफुं दामनाय बे हाबाफारिया सोलिबाय दंमोनथ' दिनै जा फैयै फैयै 1 दान बारलांबाय आरोना। बे समाव जा नै बिनानावमोना फंबाय बिनानावमोना दायो बागुरुम्बा दामनानै दिन्थिनो नागिरदों आरो बे समाव जोंहा खोब गोजोनथाव जोंनिनो जोंहा गोजाम फरायसाफोर बावाखै सोलोंनाया बिथांमोनाबो दिनै फैदों आरोना बेयाव नायनो खोब मोजां मोनदों। आरो बैथिं दङ जोंहा फंबायमोन बिथांमोनाबो दिनै फैदों खोब मोजां जादों। दा बिथांमोननि दामनायखौबो जोङो नायफिनसै आरो दा बिसोरखौबो जोङो दामहोनसै आरोना। दा माबायदि जायो नोंथांमोना फारि नायलांबानो जाबाय।